खुलुमबाय। आंनि बड' एनबिएम चेनेलाव गासैखौबो बरायबावहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं रादाब लाना फैलायबाय। अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो बिक'इन आइएएस इनस्टिटिउसन दिल्लीनि हेफाजाब इउपिएससि, एपिएससि, सिभिल सार्भिस आरो इन्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामिनेशननि स्पेशेल अरियेन्टेसन प्रग्रामखौ 25 जुन 2022 अक्ट'निफ्राय 30 जुन 2022 अक्ट'सिम थि खालामनाय जाबाय। गिबि खेब हाबाफारिखौ मैया 25 जुन 2022 अक्ट'आव क'क्राझार जिल्लानि साइन्स कलेज अडिट'रियामाव बेखेवजेननायजों जागायजेननाय जायो। थांनाय 21 जुननिफ्राय जानाय हिर' जुनियर आन्डार 17 वमेन नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 आव जानाय डिमाकुसि स्टेडियामाव जाबाय थानाय आइजोफोरनि जोलुर गेलेनाय बादायनाय हाबाफारिया दिनै जोबथा हाबाफारि। क'क्राझार जिल्ला खुंथाया हा दखल खालामनो नाजानाय थांखिखौ बोखारनानै लाफिननांगौनि दाबिजों बाथामारि गामि आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ गोसोखां बिलाइ गथायदों होनना खौरां मोननाय जादों। भारतआव 50 रायजो एबा हादरसा जागोन होनना कर्नाटक सरकारनि सासे उमेश काटी मुंनि मन्थ्रिया बेखौ बुंदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 2022 मायथाइनि बिसायख'थिनि उनावनो गोदान रायजो दानायनि थांखि लादों होनना फोरमायो। कर्नाटकआ खावनै जासिगोन, उत्तर प्रदेशआ मोनब्रै, महाराष्ट्रखौ सिफायनानै मोनथाम खालामगोन होनना बुंदों आरो बेबादि गुबुन गुबुन रायजोखौबो खालामगोन होनना बुंबावदों। आरो बे बेसेबां सैथो 2022 मायथाइनि बिसायख'थिनि उनावसो मिथिगोन होनना खौरां मोननाय जादों। थांनाय बावैसो सिगां जुब जुब अखा हानायजों रायजो नाङैनो गोबां खहा खालामदों दै बानाया। बेबायदि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय तामुलपुर जिल्लानि खालुनाडि दैमानि दैया बांबोनानै उल्थायै खुरखानायजों आरो आबादनि फोथाराव लाबोनाय दैया गोबां जेंनायाव खोख्लैदों। रायजोफोरा बेफोर दै बानाजों भुगिनांनायखौ गोथौ जावफिननो राहा लानाय खामानि मावबाय थानायखौ दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिया खौरां लाफैदों होनना मिथिनाय जादों आरो बे जेंनानि थाखाय गोथौयै रायजोफोरजों सावरायदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरोबाव गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो। जै बर' हारिनि जै।